हेलौ लोगोफोर जिआरएन प्रडिउसारनि गोदान शर्ट मुभियाव नै आदा अनिलमोन आदा सुबर्ण आरो प्रेक्टिकेल मोना सफैबाय नायलांदो लोगोफोर बिदिब्ला भिडिअखौ थ' नैबे एबार बिमा फैदो बै नोंसिनि थाखायनो खामायनायखा नादैया जाखै ओरै थानांगौ जासिगोन थाखा फैसाखौलाय नोंसिनि थाखायनो खामायनायखा आरो माथो नादैया दासो थाजिम मोनलाय होनदों दा थांसिगोन बिना बेग 30,000 दंबा जोंना आदा अनिल दंफैयो जोंनि फिल्डिंआव मा जाबानो खिनो खारो मा उदै जाखोलै फरिल' मोखां जालायनो बा फास जाबाय बेखौनो आखाइ फुगारनाय बायदि खालामनानै गोरलै गोरलै थाबायनानै दै आच्छा ना आयै ओइ बहा थांदों आफायालाय मैयानो ओंखारलांदों बियो मैयानो ओंखारलांदों होनदो ओमफ्राय गावसिनि बिजनेसनि प्रग्राम दंनो होननानै मानोथो नांगौमोन स्टेप बाय स्टेप मोनथाम स्टेप खालामनांगौ आच्छा मैयानो ओंखारलांदों मैयानो ओंखारलांदों गावसिनि बिजनेसनि प्रग्राम दंनो हा मानोथो नांगौमोन जाखोना माखो दे बेटा नों बाव जिराय आं बाव जिरायगोन दाना बेना नोंनि डायलग प्रेक्टिकेलनि मा आफा रेडी रोलिंग एक्शन बेना आंलाय बेखौनो नांलायदों खमलायदोंसो सानबायमोन बेखौ जासिनो मोजां नैबेना एक्शन आंलाय बेखौनो नांलायदों खमलायदोंसो नंदोंमोन आंलाय बेखौनो नांलायदों खमलायदोंसो नंदोंमोन ओरैनो मेंना फैनाय मा थैसो जालाबाय थागोन नाफ्रा आरो बै खालामबाय खोनाबाय मा थैसो जालाबाय थागोन मा जादों माबानि जागोन बाजैनि नै फैबाय बिफा होनाय कट गाननाया माबानानै गावदानाय आरो ओरैनो
Ready? Action. Set it. Cut. Bas. मा खोथा सानखो ओमफ्राय बिनि उनाव बेना जागोन ओमफ्राय नैबेनि दाखालि नों बुंनाय बाथ्राखौसो सानदों आं जागोन आरो बेयो सानैखौसो लाखासै मा आफा नायखोदाव मा सानखो रेडि नों दलद नायनानै एसे टाइम हगारदो बेखौनो नायनो रलिं एक्सन डायलग मा आफा नायखोदाव सरि बेनो मास्टार रेडि रलिं एक्सन डायलग मा आफा नायखोदाव मा खोथा सानबाय थाखो हा जायाखै जाबाय दाना बेनि